हेलौ लोगोफोर आंनि चेनेलाव बयखौबो बरायहरनाय थाबाय दिनै थांलायनोसै जोङो प्रेक्टिसाव बैसागुनि प्रेक्टिस खालामनो थांगोन आरो तामुलपुराव दा थांबाय थाङो नोंसोरनोबो देखायनि ओइ लामाया आथिं गारि नेबाय थादो ओमफ्राय आरो खानैसो दंबावो नेबाय थादो जों सफैबाय दासो बैसागुनि प्रेक्टिस खालामनो बायदो ओमफ्राय जों खाम सिफुं दसे रेस्ट लाथ'दो साहा लोंनो थाखाय
बेयाव दा खाम दामनो फोरोंबाय थादो आरो दा जों न'आव थांनो ओंखारबाय अ साइकेल लाबोद' साइकेलदो नै जों दा थांगासिनो मटंगा सकआव गारि नेगोन आरो बेयाव पुलिसफोरा हेलमेट गानैफोरखौ हमदों भिडिअ खालामदों नै आंनि पार्सेलबो फैदोंमोन आरो ओमफ्राय आं बेयावनो लाखिखाबाय बेयाव मोनफैनायखाय आं बेखिनियावनो लाखिखाबाय दा जोङो टेम्प'आव जयनोसै थांनोसै ओमफ्राय मटंगा सक गारियाव थांना जोङो दाबो टेम्प'आनो खारथ'ला जोंनिया दासो न' सफैबाय ओमफ्राय पार्सेलखौबो नै लाना फैबाय गाबोनसो नायनोसै दिनै नायथ'